बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि। बेलासि समाव हारसिङै बोजोंखांदों। ला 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 ला। আহা, ও, आं दा दंफैयो जोंनि नैबे दादगारि हाथिसारनि सिङाव थानाय मोनसे मोनाबिलि पिकनिक स्पटआव। दा जोङो लाइभ नुनो मोनगासिनो दङ महादेब बिथां सिंगार। बे महादेब बिथां सिंगारा बेबायदि मोजांथार मेथाइ खननानै एन्टारटेनमेन्ट खालामगासिनो दङ। दा बिथांनि सायाव आङो फंनैसो सोंगोन। सार, बफैनानैहाय माबायदि मोनफैदों जेनेबा? गिबियावबो फैखांबाय आं, सिगाङावबो फैखांबाय बोसोरसे आगोलहाय। बेयाव आङो फेमिलि लानानै फैदोंमोन, सिगाङाव मोनथाम फेमिलि फैदोंमोन। बेनिफ्राय मोनाजासे आङो बे कमिटिजों रायलायनानै फेमिलि लाना फैनायखाय आगोलहाय गोबाव थालांदों आरो कमिटिजों रायलायनानै, जों फेमिलिसो, जोंहा प्रब्लेम गैया होननानै आरो। ओमफ्राय दा सिगाङाव जाबायदि नुफैदोंमोन, दा बेनिख्रुइ बुहुद साबसिन नुबाय आं बेवहाय। माने आं फैनो होननानै फैयाखैमोन, बेहाय लोगोफोर आंनि दंफैयोमोन बेवहाय, बिसोरो फैलै नोंथां होननायखाय आङो फैदों आरो, बक्स लानानै फै होनदों। ओमफ्राय जोङो बेयाव दङ दा टटेलि जों एलकहल फ्रि, जोङो बेदर जागोन, ओमफ्राय बिदिनो कुल्ड ड्रिंक्स बायदिसिना दङ। लोगोफ्रा बेहायनो दं। जों माने जों दा बेहाय फैदोंब्लाबो फेमिलि बायदि फैदों आरो, लोगोफोर गोजाबाबो, खिन्थु टटेलि एलकहल फ्रि। ओमफ्राय बेहाय फैनानै दा ओरैबायदि मोजां मोनदों, माने आगोलहाय जोङो दालां फिसा फिसाजों फैदोंमोन। आगोलहायथ' नोंथांमोनहाबो मिथिखागौ आगोलनि लामाया माबादिमोन, बासफोर फैजायामोन, मा फैजायामोन। ओमफ्राय दा नुबाय बुहुद डेभेलप जानाय बायदि मोनदों आं माबाखौ, स्पटखौ। ओमफ्राय नैबे दालां होदों बेवहाय, आगोलनि बायदि सानदोंमोन आंबो, गारिखौ सोब्रेदोंमोन, दा ओरै ससेयाव दहाय नारखोफिनलायनाय जाबाय। दा आं बुङो आरो, माने आगोलनिख्रुइ बुहुद साबसिन मोनदों आं दा बाव फैनानै। आरो हयथ' माबासिमाव जेब्ला मा होनो बेखौ, अकेजन टाइम होमब्ला आरो साबसिन जाबावगोन बायदि मोनदों आं। दा एसे दासो जाहांनाय, साजायहांनाय बायदि मोनदां। दाथ' दखान सखानफ्राबो एसे खम जानानै दङ, आरो जाबावगोन बायदि मोनदों आरो। सार, आरो बे माखासे गोबां मानसिफ्रा जे बे पिकनिक स्पटखौ नुनानै दङ इन्टारनेटफ्राव, बिसोरो फैनो लुबैयो, फैनो लुबैनानैबो माने गोसो हमथानानै थायो। ओमफ्राय दा बिथांमोनखौ मा बुंहरनो गोसो जादों सारा बे पिकनिक स्पटखौ नायनानै? मोनसे खोथाया जाहैबाय, दा जोंनि जायगायाव जोंथ' जेनेबा भुटाननि जों गाहायाव थायोना, जों हाजोनि गाहायाव थायो। दा भुटाननि गाहायाव थानाय माने जोंनि जायगायाव, जोंनि मथा मथि बर' एरिया, बेवहाय गोबां पिकनिक स्पट दङ। माने जोंना दैयानो समाय होयो जे दैया माने भुटाननिफ्राय जोंनियाव बाग्लायबोयो, बे दैनि गाहायाव जोंना बहुद स्पट जायो। दा गोबां मानसिया मोनाबिलियावबो फैनो लुबैयो, सरलपारा थांनो लुबैयो। सोरबा गोजानथारनिया फैनांगौआ एसे प्रब्लेम जायो आरो बेनो। दा जेनेबा जोङो लकेल हिसाबै जोङो फैनो हायो। ओमफ्राय ओरै हार्डलि माबानिफ्राय बरपेटाफोरनिफ्राय, नलबारियाबो फैनो, नलबारिफोरनिफ्रायबो फैनो हायो, बाक्सानिफ्रायबाबो। नाथाय फैनानै संनानै जानांगौ एसे प्रब्लेम जायो आरोखि, सफैनायाव गोबाव जायो नालाय। खारन बेबायदि स्पट जोंनियाव बहुद दङ, नैबेबायदिद्राय नङा आरो, बै माखासेया एसे गोरान जाहैयो हरैहाय। दा मोनसे खोथाया जाहैबाय, जोंना भुटान बर्डार, बियो दादगारि खाथि, जों भुटानावबो थांनो हायो। बेनिखाय मोनाबिलियाव फैनो बयबो लुबैसिनो आरो। सरलपारायाबो मोजां, सरलपाराया एसे साबसिनबाव, नाथाय सरलपारायाव जों थारमाने दादगारि बायदि जों प्लेस मोना आरोखि। दादगारिया जाहैबाय जोंनि इन्ड' माबा आरोखि, मा होनो बेखौ, मा होनो बे फरेन फरेन कान्ट्रिनि। कान्ट्रि, बे इन्ड' माबा जाहैबाय आरोखि, जोंनिया इन्ड' भुटान माबा जाहैबाय। दा बेनिखाय बाहाय फैनो लुबैयो, गोजाननि खार'नाव एसे सोरबा सोरबा फैनो हाया। नाथाय जेबो नङा, बेवहाय ओंखाम ओंख्रि संनानै लानानै फैयाबाबो, संनानै जाफैयाबाबो बेयाव गोबां हटेल दङ। जास्ट फुङाव स्टार्ट होदो, फैदो, गारि पार्किं खालामदो, हटेलाव जानानै थांदो। आंनि माबाया बे आरो, माने फैनो हायो बयबो, गोजानबाबो फैनो हागोन आरो। दा सोंनाय मथे बे माबाया एन्सारा बेनो आरो गोजान हिसाबै फैनो एसे प्रब्लेम मोनो आरो। हामबायबाय सारनिसिम गोजोननाय थाबाय। मोजांथार बे पिकनिक स्पटखौ मोजाङै बफैनानै बेबायदि एनकारेज खालामफैबाय आरो बेबायदिनो गावनि बेबायदि मेथाइ खननायजों गोबां मानसिफोरखौ दिनै एनकारेज खालामदों। बिथांनि सायाव आङो हामबाय होनाय जासिदों। गोजोननाय थाबाय सार।